आंखौ बियो दसेनो गोमाब्रबबाय होननानै सिन्तासो नांबायमोन आरो रागाबो जोंहांबायमोन आं। ओमफ्राय इसा बिफा, नों दिनै मानो बेयाव हारसिं दरसि अमासि जिरायनानै दंफैयो? माबाफोर जादों नामा हो? जेबो जायाखैलै बिमा, माथो जानोब्रा। गरम बाराथार माथो न' सिङाव हबथार। बेनिखायनो बे दंफां सायख्लुमाव दसे जिरायफैदों आं, थान्दा गुसुथार। देलाय दे नोंबो जिरायलाय बिमा, थान्दा मोनगोन नोंबो दे। नेहाय बिफा, आं नोंजों बेखौसो रायलायनो फैदोंमोन। औ दे बुंलाय, मा खोथा? नै बिफा, नों जोमै आरो अलंबारनि मोखांखौ नायदोंना नायाखै? मा जालायखो बिसोरलाय? जानायाथ' माथो जानो, मैयानि खोथाखौ लानानैनो गोसोआ सानैहाबो हामा जानानै दङदां। मोखां सोम जानानै दंथारो माथो हौवाबो हिनजावबो। आइ आरो आफायाबो मैया मा साननानै बिदि खालामखो मा बुंखो। जायानो जुरा जागोन, बेनो हासिब गंसेबो होआ होनबाय नालाय, बेफोरखौनो लानानै गोसोफोरा हामा जानानै दङ बायदि मोनथारदों आं बिसोरखौ। मोजाङानो जादोंलै, आंथ' बिराद मोजांसो मोनदों। जुदा जानो नागिरग्राना बिसोरो। बिसोरनि जुदा जानायखौसो नेनानै दंखायो आंबो। बिसोर जुदा जाबासो आं मोजां मोनथारगोन। हामगौ सोरबा गावनि फंबायखौनो बेबायदि बुंनो। गावनि फंबायखौनो जुदा जाजानो सोरबा लुबैयो नामा? मोजांबाबो गाज्रिबाबो आंगोआ आंगोखा, बिदा बिफंआ बिदा बिफंखा। आंथ' बिराद जुदा जाजानो बाथारदों। ओइ देरहा, जोमै आरो अलंबारखौ आं थांनानै बादा हैनोसै नामाथाय देरहा, ना जुदा जानो नाङाथों होननानै? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि बिबोनां, आंनि बिजावजालि। माबायदिलै नोंलाय? सानफ्रोमबो नांलाय खमलाय जाबाय थायो। दै अर थाव संख्रि फानलुनिनो नांलाय खमलाय एना एनि जाबाय थायो। आरो बेखौनो नोङो लाखिबावनो नागिरदों। थांथोंसै, थांनो होदो बिसोरखौ। हारे, न'खरावलाय आरो थाव संख्रि फानलुनि मावनाय दांनायनिफ्रालाय एसे एनैयालाय नांलाय खमलाय दावराव दावसियाथ' जाखागोन दा। जोंहाल' जाया नङा, संसाराव गासैनि न'खरावबो एसे एनै नांलाय खमलायालाय थाखायो माथो। बेफोर एसे एनै दावराव दावसिखौ सहायनो हालायबासो दा न'खरा न'खर जानानै थागोन। नों सानाखै नामा जोंहालाय उन सिगां सोर दं? आइ आफा दायो गोथां थासान्दिल'सो जोङो आइ आफाखौ लोगो मोनगोन। जिउआव माबा मोनसे समयसाफोर जायोब्लाबो, बेमार आजार खैफोद आफोद फैयोब्लाबो आइ आफाया नायगोन। मानसिनि जिउ देरहा, सोरनि जिउआ माब्ला गोमोरलाङो जों रावबो मिथिया। बेनिखायनो देरहा, आं बुङो, जोंहालाय उन सिगां रावबो गैखाया। ना फिसालायानो दङ ना मा? नायल' जाल' सासेल' फिसाजो। फिसाजोआबोलाय माथो हनै सिख्ला देरबोखाबायानो। गाबोन सबनै सोरजोंबा ब्लद खारगोन। थादो होनबा जोंहा बोराय बुरै सानैल'। औ, फिसा हौवा गैया बिजामादै मोनगोन। बिजामादैया जोंखौ फुसिगोन ना, माखौथो सिन्था खालामदों? बिजामादैखौ आसा खालामनानै गोगो फोथायना था नों बोराय। दानि जुगनि सेंग्राफोर माबायदि धरनिबा बिजामादै मोनगोन? जासुलासो मोनगोन ना देवानि बिजामादैसो मोनगोन ना मा रोखोमनि मोनगोन सोर मिथिनो? आंनि फिसा हिन्जावा बिजामादै मोजां मोनबासो मोनबाय। आरो लोंनाय जानाय दा जुवा गेलेग्राबाथ' फिसाजोआ गावनो बेसेबां खैफोदाव थागोन। फिसाजोआ गावनि न'खरखौसो नायगोन ना जों बिमा बिफाखौसो नायहरगोन हो? दे एसेबां गोलाव आंखौ नों बुजायनो नांला। ओमफ्राय खोथाया जेनेबा मामोन? मा बुंनो नागिरदोंमोन नोङो? औ, आं बेखौनो बुंनो सानदों। अलंबार आरो जोमैया जुदा जानो नाङाथों। न'खर गंसेयावनो थालायोब्ला मालाबा नोंनो आंनोनो नांगौ जागोन, मालाबा बिसोरनोबो नांगौ जागोन। बाथ्रायाथ' नङा नंगौ सोरांस्रि, नांगौ जायो। बिनिखायनो आं बुङो, बिसोरो जुदा जानो नाङाथों। आं थांनानै बुंहैनोसै दे। मानिगोन जानो बिसोरो? मानि जायो मानि जाया अब्लाबो खनसे बुंना नायनोसै। थाथ' नोङो जिरायबाय था, आं बुंहैनि। आइदै होनदों आं, आइदै होनदों। आया मा जादों? मा आइदै जाखो? मा सादों नोंहालाय? बिगिनि मोनदों नोङो, बिगिनि मोनदों। मिनिनायसो मोनदों हो? आंनि आइदै होननायखौ नोङो ओरैनो बुंफानाय बायदि मोनदों नामा? थै, मा सब समाय गोराल'ब्रा नोंनिया। मा जादोंनो सोंखादों दा आंलाय। माबा मोजां रायलायनो सानबाबो बिनिया सब समाय गोरा खायथ्रा खायख्लें। मोनथिखानांगौ, मा सायो मा साया। आं नोंनि जिउनि लोगोरि, नोंनि हौवासो। आं अन्तरजामि नङा, मिथिगौ। खर' सादों आंनि खर'। नोंहालाय आरो खर' सानाय बेमारालाय दंखायो माथो। माबा गोदान खोथा नामा बियो? खर' सादों, मुलि जाना होनो हाया? मुलिफ्रानो दंफैजोबखायो माथो। मुलि जानांनाय बेमार नङा आंनि बे, मुलि जानांनाय खर' सानाय नङा। मिथिया मानो नोङो, मानो मिथिया? आइदै रायलायबाय थानानै बारासो साहैबाय। मेलेमासो साहैबावलायबाय आंनि मेलेमासो। थोद,
मा बेमारब्रा बेलाय खर' सानाय बेमारसो खोनादों आं मेलेम सानाय बेमार खोनायाखैलै आङो मानोथो मेलेम सालायनाय जाखो नोंहालाय आयै मानो साया जानो अलंबार मानो साया जानो आइया मा बुंदों खोनायासै नामा नोङो आफाया मा बुंदों खोनायासै नामा जायानो गावसोरखौ थैजासिम नायगोन बेनोसो धन दौलतखौ होजोबगोननो आरो जायानो जुदा जागोन बेनो हासिब गंसेबो होलानोबो खोनायासै नामा नोङो अ बेथ' जाखागोन दा बिमा बिफाया मानो फिसा खाङो बयबो बिमा बिफाया गावनि फिसाफोरखौ लानानै मोनसे सिमां थायो जाहाथे बोराय बुरैयाव थैजासिम गावसोरखौ आर लायो जोथोन लायो फुसियो बे मिजिंखौ लानानैसो फिसा खाङो दा नै नायदो नोंनो आंनो बिमा बिफाखौ थैजासिम फुसिनो हायाब्ला बिमा बिफायाथ' दुखु मोनखागोन दा बिमा बिफानिफ्राय जोंलाय मा मोननो मा आसा खालामबावनांगौ जोंलाय खालामो आं खालामगोन आरो आंनो नांगौबो अबे लेखायाव लिरनाय दङ हो सोर खोन्थानाय फिसाया बिमा बिफाखौ फुसियाबा धन सम्पति मोननायनि मोन्थाय गैया होननानै आजिखालिनि जुगाव हिनजाव फिसायानो धन मोनोबालाय आरो नोंलाय हौवा फिसासो मानो मोना जानो आरो बेबो नों हारसिंनो फिसा हौवा नङाथ' सासे फिसाला दंबावखायो माथो सानैबो नायनांगौ जाहैबाय गावसोरखौ सानैनि गेजेराव सासे नायबानोथ' जाबाय दा आं बेफोरखौ जेबो मिथिलालै बिसोरबा मा साननानै मा खालामनो नागिरदों आरे बा सोरांस्रिनि एक्टिंखौ मा नायनोमोन आयु आंखौ लाजि फोनांदों आरोना बियो बिहा बिखुनजोनि सिगाङाव गावखौनो मा साननानै मा दिन्थिफ्लाखो बियो आंखौ लाजि फोनांदों आरोना बियो बिहा बिखुनजोनि सिगाङाव गावखौ गियानि दिन्थिनानै आंखौ अयगियानि दिन्थिदों आरोना बियो आं दिनै बेजों नांलायनो लुबैदों बेजों दिनै नांलायनासो गारथारगोन आं आया बे मानसियालाय माथो दाबो बेनो बे दंमारो दाबो सोलायनो रोङाखै माथोलै दाखाल बावैसो मा दाय मावनानै दे मा खालामजाखो बेखौ बावबायानो नोङो हो आरो दिनै गोदान आरो मा एग्रां नागिरहैबावदों नोङो हो आरो नों सोरजों नांलायनोसो नागिरबावदों नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो नोंखौ आंनि अननाया एसे खम जादोंमोनलै मिथिगौ नोङो हो नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो आं गुबुन हिनजावसो लानो नागिरबावबायमोनलै बोरैबा एसे अननाया फैफिनदों दायो सानदों नोंजोंनो रुजु रुमु मिलायना थाफिनबावनो होननानै आरो दाबो नोङो बेनो बेबाव हो दाबो बेनो बेबाव नोङो सोलायथाराखै आं बुंखायो दै आंहा दाबो बैसो दंबावखायो हो आरो नोंनि सायाव आइ आफानि रागाया दाबो जोबखायाखै आरो नों जुदि बिदि खामानि मावबावोब्ला दाय मावबावोब्ला बेबाराव आं हले गुबुन राहा लामा लामारगोन दे बेबाराव मिथिखा दाबो नों जुदि बेनो बे थाबावोब्ला मिथिखा नों जेखि बुङो बुंबाय था नोंनि बुंनायखौ जेबो अरजाया आङो नोंनि बुंनायफ्रा आंनि आगदाथिं हाबो आगसिथिं गलांजोबो आरो नोंजोंलाय मा रायलायनो सुखु दुखु नोंजोंलाय जेबो खामानिया गैखाया दैखरसेनि एम्बु आंलाय दाखालि आंखौ न'आव सोफिनगौबा आंनिसो मोजां जाना दिन्थिखादोंमोन आङो आं हले मानिया दिनै सोरांसेजों नांलायनासो गारथारगोन आं खोनासंलाय ओइ खोनासं आं मोनसे खामानि मावनो नागिरदों बेयाव नों हेंथा होबाय थानाङा दलद उन्दुनानै था आरो बुंखादों थांनानै जुदि माबा मोनसे बुंदेरहैबावोबा नोंखौ मानिसेबां अफारलै नोङो हो मानिसेबां अफार दामजाया गोबाव जाबायथ' बावलायबाय गोदोनि दामजानायफोरखौहाय बुंखादों दा आं बुजानांगौबा बुजागोन अब्लाबो आं एसेबां गोरलैयाव मोननो गोनां धन दौलतखौ नागारथारा आंहा सिमां दङ बुलेट लानायनि आया सोरांस्रि औ बबेयाव थांनो नागिरदों र' खोनासं जोमै आं नोंनि सेरावनो फैदों नोंजों माखासे खोथा रायलायनो नोंहालाय आंजों रायलायनो मा खोथा दंबावो बा मा नायनोमोन मा एक्टिंमोन बिनि आइ आफानि सिगाङाव नोंहा लाजिनाय दङना गैया आं साननानैनो मोनला बा माबायदि हिनजाव नोंलाय गावखौनो गियानि गुनि दिन्थिनानै आंखौथ' नोङो जोबोद लाजि फोनांबायना मैया आंखौ लाजि फोनांनायजों लोगोसे गासैखौबोथ' नोङो गावनि नामाव खालामना लानो हाजोब्बायना मा गासैखौबो गावनि नामाव खालामना लानो हाजोबनायखायनो दायो नों आंखौ नायनो थांदों आंखौ आरो आंनि हौवाखौ नायहैनो नागिरदों मा जोंखौ नोङो फेनाव फास नङा थैबाय सानदों नामा हो जोंखौ थैबाय साननानै नोङो नायहैनो थांनो नागिरदोंमोन नामा नों बेफोरखौ मा बुंलाबायनो नागिरदों खोनायाखै नामा आं मा बुंनो नागिरदों आरो मा बुंगासिनो आङो आंखौ नोङो मैया लाजि फोनांनायखायनो आंखौ लाजिनानै थैबाय सानदों नामा नोङो बेनिखायनो आंखौ नायहैनो नागिरदोंमोन आंखौ थैबाय साननानै आंनि गोथै सोलेरखौ नायनो जोबोद गोसो नामा नोङो हो नों बेफोरखौ मा बुंखिलाबायनो सानदों आं नोंनि सेराव मानो फैनो नागिरदों नोंथ' आंनि खोथाखौ खोनासंनो हायोना जोमै आं आरो मा खोनासंबावनो दङ नोंनि खोथाखौ नोंनि फंफ्रोमबो ओंखारनाय रावफोरानो आइ आफानि सिगाङावथ' गोदै आयै मा खोनासंनो सुर बोनानै रायलायनायफोरा दायो आंनि सिगाङावबा सिंहनि रुप लाबाय सोरांस्रि आं गोरलैयाव मानिना लानो हायाखै आरो हानायबो नङा मा खोथाखौ माखौ मा बुंनो सानदों नोङो अलंबारा बे नखरनि फिसाला नंगौना नङा आरो आं अलंबारनि बिसि नंगौना नङा हो सोर बुंदों अलंबारा बे नखरनि फिसाला नङा होननानै आरो नों अलंबारनि बिसि नङा होननानै सोर बुंनो सानदों आरो सोर बुंनो नागिरदों आंथ' नोंखौ बेबायदि साननानै फैयाखै जे नोंखौ अलंबारनि बिसि नङा बा अलंबारा बे नखरनि फिसाला नङा होननानै आंथ' बुंनो फैयाखैना
आं बुंनो फैदों फैया आं बेखौ मिथिया नाथाय सोरांस्रि आं मैया आइ आफानि सिगाङाव ओरैनोसो बुंदोंमोन आं जुदा जागोन होननानै आं जुदा जाया आंहा जुदा जानायनि थांखिबो गैया आरो आं जुदा जानायनि खोथा साननोबो हायाखै आरो साननायबो नङा आरो आंनि आइ आफाया आंखौ थोनाखैबो जे बे बिखुनजोनिफ्राय जुदा जा होननानै अब्लालाय मैया माखौथो आं जागोन आयै आं जागोन होनना बुङामोन नोंलाय आइ आफानि सिगाङाव ओरैनोसो बुंफ्लादोंमोन आं आइ आफाया मा बुङो होननानैसो नायदोंमोन आङो सोरांस्रि बे खोथाखौ मिथियोना मिथिया नोङो ना आं दायो नोंखौ बुजायफिनबावनो नांगौ देलाय बुं मा खोथा गंसे नखराव फिसाला सासेयानो था सानैयानो था साथामानो था दसजनानो थाया मानो गासिबो बिदाफोरानो गुबुन आलादासो जाजोबखायो उन्दैसिनासो न'आव थायो बेखौ नोंहा मिथिखाया दे दायो नोंनो बुंदो नोंनि हौवाया उन्दैसिन ना आंनि हौवाया उन्दैसिन नंगौ आंनि हौवाया देरसिन नोंनि हौवाया उन्दैसिन नाथाय बे खोथा नङा दे फिसाला गिदिरफ्रा नायनो मोन्थाय गैया एबा नायनो मोना फिसाला उन्दैयाल' न'आव थानांगौ बा फिसाला उन्दैयाल' खुसि थानांगौ बिमा बिफाखौ बे जानो हाया सानै साथामनो फिसाला हो जोमै 100 जनानो जाथों बिमा बिफाखौ 100 जन फिसायाबो नायनो मोन्थाय दङ जोमै नोंनि साननाय बायदिब्ला नोंनि बुंनाय बायदिब्ला 100 जन फिसालानि गेजेराव 99 फिसालाफोरखौ मा बिमा बिफाया ओरैनो मोसौ सारन बायदि हगारनो खांदों हो सासेजोंल' मा नायजानो सोरबा बिमा बिफाया थांखि थायो हो बिहाव बिखुनजोनि सिगाङाव मा खोथा बुंखो आरो नों दिनै मा खोथा बुंखो बेफोर खोथाखौ आरो आंनि सिगाङाव बुंनो मा गोनांथि थांनानै आइ आफानि सिगाङाव बुंहैथां आं जुदा जानोबो नागिराखै आरो आं जायाबो नों जेखि खालामा खालामबाय था नों जेसेबांखि बुंबाय था आं मिथिया नों जुदा जानांगौ आरो आं बे नखराव थागोन मानोना बे नखरनि गासै धन दौलतआ आंनिल' जाजोबनो मोननांगौ ओहो बुजि हाबाय आङो नोंनि गोसोनि खोथाखौ आइ आरो आफानि बुंनाया माने नोंनि गोरबोआव हाबदों जाय फिसालाया नायगोन बे नखरनि धन दौलतखौ मोनजोबगोन आरो जाय फिसाला नाया बेयो हासिब गंसेबो मोना होननाया बेनिखायनो मा नों दिनै धन दौलतनि थाखाय आइ आफाखौ नायफ्लानो नागिरबाय नोंनि गोसोआव मा सानदों सानबाय था नों जेखि बुङो बुंबाय था नाथाय बे नखराव आं थागोन आइ आफाखौ आं नायगोन बे नखरनि गासै धन दौलतखौ आंल' मोननांगौ आं डाइरेक्ट बुंनो हायो नोंनि मोखांखौ नायनानै नोंनि गोसोआ नोंनि गोरबोआ अननायजों बिमा बिफाखौ नों फुसिनो नागिराखै धन सम्पतिनि थाखायल' नोङो बिहाव बिखुनजोखौ फुसिफ्लानो नागिरदों नङा होनलाय माबायदि मानसि नोंलाय नों दाबो सोलायनो रोङाखै नों दाबो बेनो बे आं दिनै नोंनि सेराव मानो फैदोंमोन आरो आं मा खोथा लानानै दिनै नोंजों रायलायनो फैदोंमोन नों बेखौथ' सोङासै नों डाइरेक्ट आंजों नांलायनोसो हमबाय आरो बेबो नंखाय खोथायाव लाजि सिंसिंनो नों आरो माब्लाबाबो सोलायनो रोंनाय नंला जिउआव नों बेनो बे नोंजों रायलायबाय थानानै जेबो लाब गैला आङो बेनो बे आं बेनो बे आंलाय माबायदि अलंबाराबो आंखौ बुंबाय नों दाबो बेनो बे आरो सोरांस्रियाबो बुंबाय नों दाबो बेनो बे आं दाबो बेनो बे आंलाय माबोरैथो बेनो बे जाखो